एकथियावहाय बिजाथि महरै गसंदों दा नोंथाङा मा बुंनो सानगोन आरो नोंथांनि कन्टेस्ट सोर दङ दा नैबे जोंनि जिखिनि 2025 सननि जिखिनि निर्बाचन बे निर्बाचनाव आङो जाहाथे भारतीय जनता पार्टी आंखौ दलीय भाबै आंखौ मिन'रिटि पार्टी हिसाबै आंखौ थिखिदों बिनि थाखायनो आङो जिखिनि भारतीय जनता पार्टीनि पन्चायत आन्चलिक सदस्य हिसाबै आङो जाहाथे आङो जिखिनि बिजाथि मोनदों बे आन्चलिक सदस्य हिसाबै जाहाथे आङो बालिजान पन्चायतनि जिखिनि उन्नयन खामानि आं फिसा खामानिफोरखौ आं मावलांनो सानदों आरो लोगोसे जिखिनि कन्टेस्ट दङ आंहा बुंनांगौ बाथ्रा गैया बेहाय गणतन्त्रआव बयहाबो अधिकार दङ बेहाय बुंनांगौ गैया खिन्थु बिजेपिआ बालिजान जिपिआव देरहानाया खाथां नोङो नोंनि जे कन्टेस्ट दङ बेखौ माबा मोनसे फेक्टर सानो नामा आं बेखौ खुनु साननांगौ गैया गणतन्त्रआव बयहाबो राइट दङ बेखौ आं बुंनांगौ जेबो गैया खिन्थु निश्चित दं जोंहा बालिजान जिपिआव आंहा भारतीय जनता पार्टीआ निश्चित 100% देरहागोन आंहा फोथायनाय दं बे समाव रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन आं बे समाव रायजो खावलायदों जाहाथे आंखौ जिखिनि बालिजान जिपिनि डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जाहाथे आंखौ फिसा खामानि रायजोनि जिखिनि अभाब बुजि दङ बेखौ सम्पुर्ण खालामनो थाखाय जाहाथे आंखौ रायजोआ आशीर्बाद खालामो आरो जाहाथे फैगौ 2 मे तारिखआव जाहाथे नोंथांमोना जाहाथे फैनानै 2 तारिखनियाव फैनानै जाहाथे आंखौ देरहासार खालामफैनो हायो आरो आंखौ रायजोनि खामानि मावनो थाखाय आंखौ सुबिदा खालामो देरहासार जायोबा रायजोफोरखौ माबायदि आसा होगोन माबायदि आङो हमना ला आङो रायजोफोरखौ सानदों जिखिनि आङो दिनै देग्लायनि जिखिनि पन्चायतनि इलेक्शननि सिस्टेमा आलादा गोदोना प्रेसिडेन्टआ डाइरेक्टमोन दा हमना ला आङो जिखिनि आन्चलिक सदस्य हिसाबै आं जिखिनि आं देरहानानै फैयोब्ला जाहाथे आं बे आन्चलिकनि जिखिनि खामानि दङ जिखिनि आसनि दं आं बेखौ मोजाङैनो बाहायगोन आरो आं फोथायनाय दं आं 100% रायजोजों उन्नयननि थाखाय आं खामानि मावलांगोन आरो बिनिनो अनगायैबो जाहाथे जोंनि जि सरकार दं बिथांमोनखौबो जोङो जिखिनि माबा आन्चलिक पन्चायतनि बे खामानि बे जोंनि बालिजान पन्चायतनि थाखाय सेटिसफाइ नङा बिनि अनगायैबो जों जाहाथे एमएलए एमपिनावबो जों रायज्लायनानै जोंनि बालिजान जिपिनि थाखाय जोङो उन्नयन खालामनो थाखाय आङो रायजोनि थाखाय आं खामानि मावलांगोन होननानै आसा खालामदों आरो गिबिसिन खामानिया नोंना मा जागोन देरहानानै नों हिसाबै आंनि साननाया गिबिसिन खामानियानो जाहैबाय लामा बेनि उनाव दलं बिनि उनावसो आङो जिखिनि आसनि दं आं बेफोरखौ आङो सानदों आरो सिगांफोराव खोनाबाय थादोंमोन अरुण'दयनि मुङाव माखासे थाखा लानाय रां लानाय बैफोरबायदिखौ नों मा बुंनो सानगोन आंनि बेलायाव बेनो रोखा आंनियाव माने इदि आंनि थाखा फैसानि खुनु लेनदेन थानाय नङा जेरै गभर्नमेन्टआ होदों बेहाय माने थाखानि लेनदेन थानाय नङा आं बेखौ दिनै खोथा होदों आरो जिबायदि मावलाङो आं निश्चित रायजोनि डेभेलपनि थाखाय आं मोजाङैनो मावलांगोन होननानै आं आसा खालामदों नोंथांनि सिनायथिया आंनि सिनायथिया आंना बालिजान जिपि जोंनिया एरिया जोंना बालिजान जिपि गामिया 3 नं रंपुर बेखिनियानो आरो पस्ट अफिस गहपुर नाम जितेन नार्जारी 3 नं वार्डनि आरो बालिजान जिपिनिफ्राय आङो जोंनि बे आन्चलिक पन्चायतआव श्री जितेन नार्जारीखौनो काउन्सिलर महरै देरहाजानानै रायजोनि खामानि मावजानो लुबैदों रायजोनि जानानै नोंथाङा मा बुंनो सानगोन रायजोआ बेसेबांसो सापर्ट दं बायदि नोंथांनो हरदों आंनि मथेथ' जेरै आं हारसिं सिंगेल सापर्टथ' दंखायोसै आरो आंनि अनगायैबो बे बालिजान जिपिआव जिखिनि रायजोफोर दङ बे रायजोफोरनि मदखौ नुनानै आंबो गोसो गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोना लोब सान हर खाथिनानै बिथांखौनो नांगौ होननानै बुंनायलाय आंबो ओंखारनानै बिथांमोननि ओंखारनायखौ नुनानै गोजोननाय मोन्दों नोंथाङा बे बिजाथिनि सायाव बेसेबां फोथायनाय दं जे उनावहाय देरहाबा बेसेबां खामानिखौ मावगोन होननानै बेसेबां फोथायनाय जोंनि नुनायावथ' बे बिजाथियाथ' जोंनिल' नङा बेयो जोंनि गेजेरजों 10-12 बोसोर ओंखारफानाय बिदिनो माखासे खामानियाव एक्सपिरियेन्स दं हिसाबै जों फोथायनाय दं आरो बे बिजाथिया जोंनि गेजेराव एक्सपिरियेन्स होनायलाय जोंबो बेखौ फोथायनानै बेजोंनो खामानि मावफानो थाखाय आखायाव लादों कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं सीसी प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं
एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।